Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय सो दिनैनि भिडिअआ नोंथांमोनाथ' आंनि वेट लस जार्निखौ नायगासिनो फर्स्ट डे सेकेन्ड डे मा होनो आरो रानथें जागोन जाया मिथिया बाट ट्राइ खालामलांबाय थागोन ना बेसेथो मटिभेस बोरैथो बुंजाबाय थानो नङा होमबा एसे आंबो माने स्लिम मा होनगोन बालेंलें जानो लुगैयोना गोसोआ बेलेग स्लिम हिन्जावसाफोर खाथिथिं थाबायलांबाथाय दख'ना स्लिम फिगारजों गानबा आंहाबोथ' गोसोआव सु हाबोना बेखायनो सानबाय मा आंबो एसे चेन्ज जानो नङा होमबा मानोथो फावथुम खावलायखौ दुमफावबाय थालाबाय थानो बेखायनो एसे खरलेब खावलाय एसे बिउटि बन नै दाथ' बिउटि बन ना मा जेबोआनो नामनिसन गैया बाट बेयावहा हारा एसे ओंखारबा खम साइज नुगोन ना मा होमबा ओमफ्राय माने आं बे भिडिअखौ आं जे आंनि वेट लस जार्नियावहाय आं सानफ्रोमबो इउज खालामगासिनो फ्लेक्स सीड्स माने बै गुटिया आं नोंथांमोनखौ दिन्थिगोन दाहाय नोंथांमोना मिथिगोन बेखौहाय माबोरै बानायनानै लोङो बेखौ आं नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों शेयार खालामगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै हेलौ भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं मोनसे फिसा डिसक्लेमार होना दोननो जे नैबे भिडिअआव आङो आंनि वेट लस जार्नियाव माखौ जादों माखौ थादों बेखौहाय आङो इउटुबनिफ्राय नायनासो आङो माने बेखौ फल' खालामदों आं कुनु डाइटिशियान नङा कुनु आङो मा होनो ट्रेनार नङा जे उमुक खालामबा उमुक जागोन बेफोरबायदि 100% गेरेन्टि टाइपनि जेबो बुस्थु गैया जास्ट आङो मा एसे रिजल्टखौ मोनदों नालाय बेखायनो आं बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन होननानै सानदों आरो रिजल्टखौथ' मा नोंथांमोना बे वेट लस जार्निनि जिथु फार्स्ट डे सेकेन्ड डे थार्ड डे सिरियालि जालांबाय थागोन बेयावनो मिथिलांगोन आरो आंबो मिथिया जे आंनि बे खस्थ' खालामनायनि फिथाइया गोदै जागोन ना गोखा जागोन आं बेखौ मिथिया बाट आं ट्राइ खालामगोन नोंथांमोनखौबो आंजों लोगोसे होफागोन होननानै आसा खालामबाय नै आंनि वेट लस जार्नियावहाय आङो फार्स्ट लोङो एल'भेरा जुस नङाबा मालाबा इदिनो प्लेन गुदुं दै नङाबा ग्रिन टि नङाबा जिरा सोमनाय दै ओमफ्राय नै मोनसे आं फिसा मोनबाय आंना एल'भेराया एसे जायगाया खम नालाय ओमफ्राय नै आं गोदान टाब लाबोनासो बेयावहाय गायस्लायबाय नङाबा सिगांनिया एसे फिसामोन ना टाबा देरग'नो हायाखैमोन ओमफ्राय दा बेखौ आं सुनानै लाग्रोबाय बेखौ हानाय लोगो लोगो येल्ल' टाइपनि माबा गयोना बेखौ सुनानै मोजां सुनानै लानांगौ ओमफ्राय आरामसे जिरनानै बेखौ बरियासे मोनसे माबायावहाय बे मिक्सारावहाय मिक्स खालामनानै लागोन आरो बेखौ आरामसे बख'नानै लानोसै जेलखौ सिंनिखौ ओमफ्राय गोरलैमोन ना बारा एसेबां गैयामोन आरो बेयावहा ओमफ्राय उनावहा कापसे एसे गुदुं दैखौ लानानै बेखौ मिक्सियाव होबाय ओमफ्राय बिनि उनावहाय रेडि जाबायानो एल'भेरा जुसआ एकदम सिम्पोल जेबो एड खालामा बेयावहाय गुदुं दै आरो बे एल'भेरा जेल ओमफ्राय नै रेडि जाबाय आं सिखाराखैमोन बे टाइमाव भिडिअ बानायनायाव दाख्लैनिनो बेखायनो आं मोखांखौ खोबथेदो बरियासे लोंबाय आङो बेखौनो लोंनानै आंनि डेखौ आं स्टार्ट खालामो बास बेनोसै ओमफ्राय टेस्टआ एसेबां माने गाज्रिद्रायबो नङा एसे गोखा टाइपबो ओमफ्राय बेलेग दिना बाराद्राय गोखाबो मोनलोङा आरोना मिथिला माबायसा टेस्टलेस होनगोन आरो दा फ्लेक्स सीड्सखौ माबोरै बानायनानै जायो बेखौ बानायनायनि सिगां बेखौ बहा मोनो बेखौसो नांग्रोगोन नङा होमबा बेखायनो आं दिन्थिबाय जे सुपार मार्केटावहाय मोनगोन आरो बिदिनो गुबुन बेलेग दखानफोरावबो मोनगोन जोंनिथिंबो मोनगोन बेलेग जायगायाव दखानफोरावबो मोनगोन आरोना बिदिनो नैबेबायदि टाइपनि फ्लेक्स सीड्सआ नायलांबाय थाबानो जाबाय आङो दखाननिफ्राय बायनानै लाबोबाय
ओमफ्राय बे फ्लेक्स सीड्सखौ र'है जाया माने गोथाङै डाइरेक्ट जाया आरोना बेखौ एसे माने रस्टेड खालामनांगौ माने एसे एवफ्रामनानै बेखौ मा होनो मिक्सारावहाय मिक्स खालामनानै माने ग्राइन्ड खालामनानै लानांगौ आरोना स' देट इजियै जों जानो हायो दैयावहाय मिक्स खालामनानै नङाबाथ' इदि गथा गथाबो जाजायो अब्लाबो माने बिदि गथा गथा जाबाथाय एसे माने डाइजेस्ट जानोबो एसे प्रब्लेम जायो बेखायनो बेखौ माने इदि गुन्दै गुन्दै खालामनानैहाय दैयावहाय मिक्स खालामनानै लोङो आरो होखांबाय आयु जि गुदुंथार गिनो ओंखारसैलै दिनै नोङो खामना होलाय हे गुदुंथार दां नङा गुदुंथार दिनै खामनाय गुदुंथार आं मायबा नाटक खालामगोन नामा बिराद हागोन बायसा मोनदोंलै गावखौनो माने बिराद रोङो नालाय बैयाव मोनसेयाव दोननांगोन इयाव थोनाय नङा र' नै बियो जोंहा अलरेडि बेखौ पाउडार टाइपनि खालामना लाखाबाय ओमफ्राय दायो बेखौ एयार टाइट बयामावहाय सोनानै दोननांगौ स' देट जोङो स्ट'र खालामनानै दोननो हायो माने 10 days जोङो बेखौ दोननानै माने इदि जाबाय थानो हागोन आरो ओमफ्राय बेखौ हुगारनानै दोननांगौ खिख्रो खाख्रा खामबाय थागोन बेखौ दोनना होनसै दायो गोजानाव थां ओमफ्राय बे फ्लेक्स सीड्सखौ जाबाथाय ओरैनो जेनेबा मोदोम फिसा जानायनिल' जानांगौ बिदि नङा आरोना बेनि बेनिफिट्स बहुद दङ नोंथांमोना फ्लेक्स सीड्सनि बिदि इउटुबावहाय थांनानै नायनो हागोन बहुत बेनिफिट्स दङ माने ओमफ्राय नै आरो बाकिखिनिखौ आं एसे खालामदोंमोन ना बाकिखिनिखौबो खालामखानानै लानोसै आङो आरो आं बेखौ स्ट'र खालामनासो दोनगोन नालाय एयारटाइट बयामावहाय माने सानफ्रोमबो बिदि उनै जाबाय थानो माने टाइम वेस्ट जायोना बेखायनो माने एसे बुरजायैनो उनखानानै लानोसै होमबाना फुङावहा आंहा डाइरेक्ट लोंनोबा डाइरेक्ट 1 स्पुन लानानै दैयाव एसे गुदुं दैयावहाय मिक्स खालामनानै लोंनांगौ आरो ओमफ्राय बेखौ माने सानसेयावहाय सामसनैनि बारा जानाङा होननानै बुंदों जिहेतु आंबोथ' एसेबां माबा नङा अब्लाबो जेनेबा आं इउटुबावहाय डक्टरफोरनि बिदि माबाफोरखौ नायो नालाय बेखायनो बुंदों आरो नोंथांमोनखौबो आङो बुंदों जे सामसनैनि बारा जानाङा होननानै दा बियो नै माबाबाय पाउडार टाइपनि जाबाय आरोना बेखौ एयारटाइट बयामावहाय सोना दोननोसै नैबेयावहा दैनो खिथाखाबाय आं बोरै दैजों मिक्स खालामनानै नङाबा ओरैनो जाजायो ओरैनो जाबाथाय जानो हानाय नङाना बेयाव नांथागोन ना बेखायनो ओमफ्राय जे आङो 4:30सोआवहा बे इभिनिं स्नेकखौ आङो फ्रुट सालाद जायो नालाय ओमफ्राय बेयावहायबो बे फ्लेक्स सीड्सखौ माने मिक्स खालामनानै जाजायो आरो जितु पाउडारखौ नङाबाबो जितु रस्टेड बे सीड्स थायोना बेखौहाय माने होनानै जाजायो आरो ओमफ्राय ब्लेक सल्टबो होबाय आं एसे नङाबा आं माने दैस्रु जानो मोजां मोना ओरैनोथ' संख्रि जानाया मोजां नङा अब्लाबो ब्लेक सल्टखौ एसेबाबो जाजायो आरो ओमफ्राय बिदिनो टेस्टि नाङो आरोना सालादाव बेबायदि लगायनानै जाबा ओमफ्राय बेनि जितु फ्लेभार एसे माने माबा टाइप मा होनो बिनिफ्राय थावबो ओंखारो नालाय बर'आव मा होनोथाय मिथिया जुदि नोंथांमोना फ्लेक्स सीड्सखौ बर'आव मा बुङो बेखौ मिथिबा कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय ना
माने आं रोङिखौ नोंथांमोनखौ माने आं बुङो जे नोंथांमोना आंखौ बुंहर आरो नोंथांमोना माखासे बुस्थुखौ रोङिखौ आं बुंना होबा नोंथांमोनाबो रोंगोन ना बेबायदिनो माने मिलि जुलि रोंलांनांगौ आरो रावबोथ' जोनोमनिफ्राय रोंखाना फैया सोलोंबासो रोंलाङो नालाय बिदि आरो इनसाल होआलासिनो गावजों गाव माने सोलोंलायनांगौ आरो नैबेखौ आङो 9:30 नङाबा मा होनो 10 सोआवहाय लायो आरो 10 AM आवहाय फार्स्टआवहाय बे फर्मुला 1 निउट्रिसनेल शेक मिक्स आरोना बियो बे माबाखौ मा होनो बे वेट कन्ट्रोल एन्ड मेनेज खालामो आरो बियो ओमफ्राय बेयो जाहैबाय प्रटिन पाउडार बेखौ अनलि 1 स्पुन ओमफ्राय बेखौ 2 नङाबा 3 हा बेखौ मिक्स खालामनानै लोङो आरो आङो नायबानो जाबाय ओमफ्राय मोदोमा एसे फिसा जायोबालायनो मोदोमा एसे लुज जायोना बेखायनो नैबेखौ लायो आङो सेलुल'ज टेब्लेट बे जेबो मेडिसिन नङा आरोना बियो जास्ट माने आदारानोसै आरोना आदार माने मा होनगोन माने बेखौ जाबाथाय माने माबा मोनसे बुस्थु जानाय बायदि जाखायो आरोना बे मेडिसिन नङा कुनु माबा नङा आरोना बे नै धुङा खुलायनाय नैबेखौ कापसे लाबाय दा ओमफ्राय बेयावहा होनानै होनोसै पुरा गुदुं दै होबाय ओमफ्राय बेखौ मोनसे स्पुन ओमफ्राय बेखौ मोननै जाबाय दायो गोथावसो भेनिला फ्लेभार आरो बरिया लोंनोसै आं दायो निउट्रिसनखौ लोंखांनायनि उनावहाय बे सेलुल'ज टेब्लेटखौ मोनसे जानांगौ आरो ना हाजमला बायदि नुनायावहा आं देखायनो दे र' नै हाजमला बायसाना एसे गोबाबबो जाखांबाय आं ओमफ्राय आङो लान्च टाइमावहाय ओंखाम एसे जायो मानो होनोबा ओंखामखौ जायाबाथाय आं थानो हाया आं रुटि सुटि जानो मोजां मोना आरोना बेलेग बुस्थु जानो मोजां मोना ओंखामखौ आं एसे लायो जेनेबा खुरै फिसाजों खुरैसे ओमफ्राय उनावहाय बिदि मिक्स भेज कालारफुल बिदि अलिभ अइल होनानै बेजों आरामसे संनानै जायो आरो आङो ओमफ्राय बेयावनो मालाबाफोर जेनेबा बिदिनो रुनाय बेदरबो थाफादेरो बा मालाबा नाबो थायो बिदिनो आरो मा सङो आं बेखौनो जायो माने नर्मेल खाना आरोना बिदि नैबे फ्लेक्स सीड्सखौ नैबेबायदि फ्रुट सालादावहाय जेनेबा मिक्स खालामनानै जानो हायोना ब्लेक सल्ट ओमफ्राय आरो बे नैबे जिथु होदोंना बेयो जाहैबाय फ्लेक्स सीड्स बिदि खालामखांनानै आं जुदि उखैनाय बायसा मोनोबा बिदिबा आं ड्राई फ्रुइट्सफोरखौ जायो आरोना मोनसेबा मोननै बिदि मोनथामसो ओमफ्राय आङो ग्रिन टि लोङो ओमफ्राय दै गुदुं लोङो बिदिनोसै आरो जेबो डिनार सिनार जेबो खालामला आङो ओमफ्राय बिदिनो उन्दुलांसिगोन आरो गुड नाइट होननानै ओमफ्राय नै बेबायदि बडि लुगैयो आरोना गोसो जायो खिन्थु नायदो बिदि पेटलिटलिसो आरो माला बिदि जानो हागोन मिथिला स' नोंथांमोनाबो आंखौ कमेन्ट्सआव मटिभेट खालामबानो जाबाय जुदि आंखौ मोजां मोनोब्ला आरो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय